lotari tiketnya bisa naik. Kenapa? Lotari tiketnya gaseow 10 taका. Oमफ्राय प्राइसआ मा मा दं? प्राइसआ फार्स्ट प्राइसआव 3 लाख। ओमफ्राय सेकेन्ड प्राइसआव 50,000। थार्ड प्राइसआव 50,000। ओमफ्राय फर्थ प्राइसआव दङ 1 लाख। फाइभ प्राइसआव दङ 50,000। सिक्सआवबो 50,000। सेभेनाव 1.5 लाख। टटेल प्राइसआ 7था। Blok aja. Jamaica Express. Virat Paru. Dalam budaya ya. Yakin kena gozarnya. बिथांमोना बे बाउन्ड्रिसखौ गानानै बा बोख्लायनानै नायदों अननानै सनमान होनानै Oh ya ada. Oh ini penghuni. Oh.
मोनसे मोनथिहोनाय साइडजों जोलानो जायो बै फैजागोन आंजों खाथिनिफ्राय जोलांनो बारसिनो गावना होनना बुंदों apa urjuna hari kira-kira बै Jangan